सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन। खुलुमबाय लोगोफोर। आच्छा नोंथांमोना दीप्ति बसुमतारी सिस्टारखौ चाइनासिम सहैनानै जोंहा फेशननि माबाखौ खालामनायखौ मोनथिखादों दा नुखादों। आङो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों नैबे भिडिअनि गेजेरजों सिस्टारा उइनार जागोन ना जाया बा जोंनि बड'लेण्डआव हारिनानै फैफिनगोन नामा जेनना फैगोन नामा बेनि बागै मोनसे बाथ्रा आं सावरायगोन सानदों। आंनो हरगासिनो भिडिअखौ मियानिफ्राय आंनो सोलाबाखैमोन दा होनोसै बे भिडिअखौ होनोसै दीप्ति बसुमतारी सिस्टारखौ आङो होआ सानदोंमोन मानो होनबा जोंहा बर'आव गेदेर गेदेर इउटुबार दोङो माने गेदेर गेदेर चेनेल दोङो बेनि बागै आङो सानदोंमोन गेदेर गेदेर इउटुबारफोरानो होखागोन जों फिसा फिनलानिखौ राव नाया होननानै। दायो आं नुबाय जे आं साननै सानथाम नुबाय खिन्थु रावबो बर'नि इउटुबारफोरा नै दीप्ति बसुमतारीनि माबाखौ शेयार खालामाखै। मानि थाखाय वाइ आंथ' सानदों माने मानसिफोरा माने बर'जों बर' मेगन सामारो नामा होननानै सानदों। आं फार्स्टआवनो बुंलांखानोसै थाल्लानो ओमफ्राय जोंहा सिस्टार दीप्ति बसुमतारीया गासिबो बर' रायजो राजानिसिम भट बिदों बे भिडिअखौ नायलांनो हागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रो। दा जोंनि बर'फोरा मा गाज्रि गाज्रि भिडिअब्ला 10,000 शेयार खालामो होनना बुंब्ला 20,000 30,000 शेयार खालामनायाव दोङो। दा जोंनि सोरबा बर' फिसाफोरा गुबुन जाथियाव थांनानै मोनसे सापर्ट नागिरदों देरहानो फैनो नागिरदों दा बेवहाय रावबो शेयार गैया मोनसेबो शेयार गैया आं नायदों आरो जोंनि बर'फोरा डाउनाव दंखायो गुबुन हारिखौ आं नायदों भटआनो उथिखाना दङ सायावनो। दा जोंनि बर'आ मा एकदम डाउन सिङाव फैखाना दोङो। अब्ला मा जागोन जोंहा बर'आ देरहाना फैनोथ' हाया लास्टिं जागोन बर' हारिया सापर्ट गैमारालै होननाय बायदि। एसामिसफोरखौ नाय एसामिसफोरा थाङो आरो सापर्ट होलायो बिसोर देरहाना फैयो। बेसेबां बलिउडफोराव जायगा मोन्दों जोंनि माबा एसामिसफोरा बलिउडनि सिनेमाफोरावबो जायगा मोन्दों। जोंनि बर'आ सोरबा मोन्दों नामा? जोंनि एक्टर एक्ट्रेस बर'फोरा सोरबा बलिउडफोराव जायगा मोन्दों नामा? मोनाखै। मानो होनबा जोंहा बर'जों बर' हेफाजाब रावबो गैया। हेफाजाब थानायमोनब्ला जोंनि बर'फोराबो दिनै बलिउडफोराव जायगा मोनगौमोन बलिउडनि हिन्दी फिल्मफोराव जायगा मोनगौमोन जेरै एसामिसफोरा थांगासिनो दोङो हारसाफोरा थांगासिनो दोङो बेफोरबायदि मोनगौमोन। जोंनि सोर बर' सिंगारा दिनै हिन्दीनि मेथाइ रोजाबनानै हादों? रावबो हायाखै। जोंनि बर' सिंगारफोरा रावबो हायाखै। बेनिखायनो जोङो नाजानांगोन जोंनि बर'फोरा बलिउडसिम सहैनो हानाय बा गुबुन कान्ट्रिसिम सहैनो हानाय। दा बेखौनो आं बुंनो सानदों दीप्ति बसुमतारीया भट बिदों रावबो सापर्ट खालामाखै सोरबा सोरबाथ' शेयारखौनो खालामाखै। जोंहा गोबां इउटुबार दङ ओरैनोबाथ' हाबे जाबे माखौबा बुंलासोयो माथो। दा बे दीप्ति बसुमतारीनि भटखौलाय माने शेयार खालामनो हायाखै भिडिअ बे मोनसेखौनोलाय गासिबो शेयार खालामना होब्लानो जाबाय जोंनि बर'जों बर' सापर्ट खालामब्लानो जाबाय गासिबो सेम जायाफाय सोरबा बर'जों नंगौ बे बाथ्राखौ आंनि सिगाङाव बुंहरदों सानैसो मानसिया भिडिअखौ होफाय ओमफ्राय मोनसे बाथ्रा बुंनो बुंदों बे मोनसे बाथ्राखौ आंनो मा बुंहरदों मोनथिबायना जोंनि बर'फोरा लायनो सापर्ट मोनोब्ला गुबुन हारिजों जुलि जायोनो गुबुन हारिनिफ्राय माबा लायोनो सापर्टखौ नागिरगोन बर' हारिजों जुलिखौ जागोन गुबुनथि जोंना बर' सिख्लाफोरनिसिम माने बर'निफ्राय सापर्ट नागिरनानै गुबुन हारिसिम बेफोरबायदि माबा लांनाङामोन। दा आं बेखौ बुंथ'लायला बेफोरखौ बुंनांगौ खोथाबो गैया दा गासिबो सेम जाया बेखौनो बुंबाय आङो फार्स्टआवनो बुंखाबाय। दा आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना आंनि खोथाया रं ना राइट जाखो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो। दा जोंहा सिस्टार दीप्ति बसुमतारीया मा बाथ्रा बुंखो बोरै भट होनांगौ बोरै भट बेखौ A to Z नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। आरो सोरबा लामानि जाबोर बिलाइखौ जोङो लाना फैनानै खननानै माबा खालामगोन बेफोरबायदि नङा। गासिबो बर'सो गासैबो अनलायना थानांगौ बिदा फंबाय बायदि। दिनै नङा भाइ नोंनिबो गाबोन सम फैगोन नोंबो मालाबा सापर्ट नागिरनायनि गोनांथि जागोन। दा बेयावनो जोङो सापर्ट होलायाबा बेबो आंनि नांगौ टाइमाव बे आंखौ होआखै सापर्ट दा आं बेनो मानो सापर्ट होनो बेफोरबायदि जालायो एगेन्स्ट जाना थालायो। बेनिखायनो गासिनाबो टाइम फैयो भाइ बिदा फंबाय गासैखौबो बुंदो गासिनाबो टाइम फैयो। आंथ' बेसेबां इमान रिकुवेस्ट खालामलायलायनो आंबो दरकार गैयामोन आंबो दीप्तिनि आंबो जेबोआनो जाया बेफोरबायदि सानो सोरबा। दा आंबोथ' जेबो जाया अब्लाबो जोङो रिकुवेस्ट खालामलायबाय बर'जों बर' बिब' फंबाय हिसाबै जों रिकुवेस्ट खालामलायबाय गासिबो भट होलायबानो जाबाय आरो ना जेबो नङा। नंगौना नङा लोगोफोर बेफोरबायदि साननानै था नोंनिबो मालाबा टाइम फैगोन नोंबो मालाबा बेफोरबायदि जौगानो थाखाय सापर्ट नांगौ जागोन बेनिखायनो होलायबानो जाबाय बर'जों बर' नङा होनबा जोंहा बर'आसो नाम जागोन बर'आसो मोनसे डेभलप जागोन बिदिनो आरो ना। दे नायग्रोनानै ला लोगोफोर भिडिअखौ। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान
मानो साबस्क्राइब खालामा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे चेनेलाव एसे मोटिभेशन टाइपनि भिडिअ फैगोन आरो निउस आपडेट फैगोन दे जेबो भिडिअ फैया बेयाव दे ओमफ्राय नोंथांमोना नायग्रोना ला शेयार खालामनाव भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम नायग्रोनानै ला नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा दिनै फैनानै जोंहा 12th टेस्ट जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउस चैनल गोबांथार मीडिया चैनल गोबांथार मानसिफोरा गावबागावनि प्रोफाइलाव आंनि पिक्चरखौ होनानै शेयार खालामगासिनो बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय voting स्टार्ट जाबाय आरो बे votingनि मेन टाइटलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटल दा बे टाइटला पिपल्स चॉइस टाइटला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय किन्तु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै बर' बिमानि फिसा जानानै बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ आंनि आसामखौ आंनि भारतखौ आङो बेयावहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव 5 नभेम्बराव आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय दा जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै आरो बे भटिंनि प्रसेसआनो जाहैबाय आङो बेवहाय मोनसे लिंक होनानै होगोन डिसक्रिप्शनाव बा केपशनाव आरो कमेन्ट सेक्शनाव आं पिन खालामनानै दोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बेवहाय लाइन माने फैगोन गासैनिबो प्रफाइला नोंथांमोना स्वाइप आप खालामनानै आंनि प्रफाइलखौ नागिरनानै मोनसे भट बाटन दङ बे भट बाटनाव थुनानै जाहाथे नोंथांमोना बेवहाय थुनानै भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जा हायो नोंथांमोना एसे भट होयोब्ला आङो जानो हागौ आङो बे भटआव देरहानानै जानो हागौ आं टप 10 आव थांनोबो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो जायफोरा बे भिडिअखौ नुनानै उनाव शेयार खालामगोन नोंथांमोना जाहाथे बै लिंकखौ कपि खालामनानै नोंथांमोननि शेयार खालामनाय डिसक्रिप्शनाव जाहाथे एड खालामना होफायो मानोना जुदि सोरबाया नुफैयोब्ला
जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै लिंकआव थुनानै जाहाथे भट हरनो हायो आङो सासे बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय गोजोन्थों